खुमब्राखौ खानसै खुमब्राजों अमा बेदर संनो नागिरदों आङो दा बेखौ खुमब्राखौ खानानै लांनोसै बेनि उनाव अमा बेदरखौ रुनानै सान्दुङाव दसे फोरानसै बेदरखौ सुस्र'नानै रुनानै फोराननोसै एबार रुनोसै रुनानै दोनसै आं अमा बेदरखौ खोबलायला आङो रुनायखौ गोदौनानै मैला ओंखारथारो गोसोम गोसोम ओंखारलायनानै बेखायनो अमा बेदरफोरखौ रुनानै जानांगौ मैला फेंफोना गोसोम गोसोम ओंखारलायबायनो अमाफ्रा हाब्रुआव दुगैयो मायो बेखौ दा आरो सुबावनोसै आं बेदराव सिथाबनानै थायोना मैलाया बिनि गोदौनानै ओंखारनाय मैलाया दा सुनोसै आं आङो सान्दुङाव अमा बेदरखौ खुमब्राखौ आं दा लेमनोसै हाखावनानै लाग्रोनोसै लेमनानै लानोसै आङो आं दा हानोसै बेखौ
दैया रानजोब्बाय दा आं थावखौ हरनानै लाखानोसै थावा गुबाय आरामनो एबार सामब्रामजों बानलुजों हरनानै नैबे सामब्राम गुफुर देनायखौ होनसै आं नैबे जिरा एसे देनाय बेदरखौ एवथ्रमनानै लाग्रोनांगौ बिनि उनाव मैगंखौ हरनांगौ बेदरखौ एवथ्रमनानैबो दोनजायो ओमफ्राय जयैनो खेबसेनो संजायो आं दा बेदरखौ एवथ्रमनानै खुमब्राखौ उनाव हरनोसै खोबलायासै आङो बेदरखौ एबार हालदै संख्रि हरनानै लानोसै खोबनानै दोन बेदरा मेजेमथारना बेखायनो थाव बायदिजों बेदरा मोजां खामथारबाय दा आङो खुमब्राखौ हरनोसै बेखौ खांनानै दोनोब्ला होमबा खेबसेनो जायो आरो एबार बानलु गोरान एसे गुन्दा देनायखौ हरनो बेदरा मेजेमथारखायनो बिदि मेजेम माबा रोसिखौ हरजोब्बायनो आं दा मैगंखौ हरनोसै आरो खुमब्राखौ मैगङा दा बुराव राव जादों आरो दा रेबगोन मोजांनो दा खोबनानै दोनबा रेबगोन खोबनानै दोननोसै आं रेबहांबाय होमबा दै ओंखारो गावनि दै ओंखारो संख्रि होनोसै आङो हालदैयाथ' नांखाबायानो बेदराव होनायानो रबाय मोजांनो गावनि दैबो ओंखारदों ओंखारबायनो रानहांलायबायसो गावनि दैयाबो गावनि दै रानहांबाय रानबाथाय दै होनांगौ आरो एसे गावनि दैया रानखाबाय एसे लासै नैबे सामब्राम जिरा एसेखौ हरनानै दोननोसै रस ओंखारहाबथोंसै जिराखौबो हरनोसै सामब्रामखौ दा खांनांबायसो होनसै खोबहाबनानै दोननोसै मोनबायानो ओंख्रिया दा आं संख्रि नांदोंना नाङाखै साखिनानै होफिननोसै दा नाङाखैबा संख्रिया नांबावगौ एसे आं हरबावनोसै गोथाव जाथारबाय बानलु ज्रोमनो गोखैनो